Hello everyone, खुलुमबाय बयखौबो दिनै आङो आंनि सेकेन्ड डे मासाज नि गुनेहाय आङो फैदों कक्राझार माबायाव बड'लेण्ड थेरापि सेन्टारावहाय एन्ड बेयावनो आङो दिनैहाय आदा एनिथिं एमजि जोंहाय लोगो मोनदों आदा एनिथिं एमजि आ जोंनि बेंगलनि जाय बर'फ्रा आदाखौ फल' खालामो बिथांमोननिसिम माबा मोनसे बुंहरनो गोसो नामा गासैबो जायफोरा नायगिरिफोर बा बे भिडिअखौ नुदों साफ्रोमबो बर'फोर नट अनलि बेंगलखौबो आं बुंहरग्रोनो गोसो जायो खोनागासिनो दङ गोबां बर'फोर दङ जोंहा डक्टर आलफ्रेड आदा आलफ्रेडआवबो बेरायहैनाय भिडिअखौ जों नुदों सम मिलायोब्ला जोंबो थांनो जोबोर गोसो बेंगलनि बर'फोरखौ नायनो आरो आलफ्रेडनि भिडिअबो नुनानै जोबोद मोजां मोनदों नोंथांमोननि थासारि आरो नोंथांमोनहाबो जोंनि ओरै बिटिसि बा आसामनि बारै सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आथिं सुना होगोन खानाय खानना होगोन अनसुलि बिमाया नोंखौ सना खावलाय खेबना होगोन गन्थं बोना होगोन गामिनि आबै आबौमोनहा लाना फैगोन नोंखौ साहानि गोथार नमा न'आ जै होयै होयै साहानि गोथार नमा न'आ सौफैगोन जेबोला जुलिनि गोथार साना खुगायाव खुदै मेगनाव मोदै लानानै सना जारौ माइनाव नों फैगोन गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन आय' गाबै गाबै आंनि लांनायाव नों फैगोन बेंफार दामनायजों दुहला बुनायजों मोसागोन बयबो हायला हुइला आंनि लांनायाव